क'क्राझार मा मा जायगानि जारोमोन क'क्राझार नोंना क'क्राझार नोंना गासिबो क'क्राझार जोब क'क्राझार मा मा जायगानि जारोमोन लोगोफोर जोंनि बर' लाइमोन सिख्लाफोरा मोजां जब नागिरनानै मोनला नामा लोगोफोर इसोर मा मुगै जानाय नासय जानाय खामानिखौसो मोजां मोनो लोगोफोर गोरलैयैनो फैसा मोननायखौसो नागिरो सानसेयावनो 1000 करोड़ खस्थ' खालामनानै लानो बाबाय लोगोफोर इसोर लोगोफोर क'क्राझारनि होनदो लोगोफोर लोगोफोर बे भिडिअनि सोमोन्दै नोंथांमोना मा बुंनो लुगैयो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो आरो नोंथांमोना आं चेनेलखौ दांबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर इदिनो नोंथांमोना आरोबाव गोदान भिडिअ नुनो मोनगोन।